UPPL सरकारनिफ्राय बोखारनानै जोंनि BPF सरकारखौ आखुबा सरकाराव लाबोफिननांगौ। भैरबकुंड बियाबाव UPPL दोलोनि खहा। थारैनो प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जाया जोबस्रांलांसिगोन नामा? थारैनो BTR सरकारा रायजोनि खामानि मावनायाव फेलें जादों नामा? आं गोसोखौ गोजोननाय मोनदों जेब्ला BTCनि गोहो लांजादोंमोन बिसोरो बिखाफोर दाना बुङाखै। प्रमद बर'जों दैदेनजानाय जितु UPPL सरकार दिनै बिथांमोना जितु लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो गोनांमोन, रायजो राजाफोरनि आरो समाज लुखांनायनि खामानि मावनांगौमोन, दिनै बेखौ जोङो नुनो मोनाखै। इभिक्सन खालामजानायावबो बिसोरो बिखाफोर दाना बुङाखै। आं एक्टिभ मेम्बारमोन आरो आं UPPL नि ग्रुप लिडारमोन। बे बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि जयनिं जानाय मावथिया। दिनै आरो जोंनि BTCआव जितु इभेक्सनफोर जालांदों, बे इभेक्सनखौ दबथायनायनि दिनै बिथांमोना फंसेबो बेबायदिनो बिखाफोर दाननानै बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनाखै। BTCआव BPF दोलोआव जयनिं जाफैनायनि दोहौ। आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। दिनै जितु साननानै नायोब्ला जितु जोंनि BTCनि कारेन्ट रुलिं पार्टि UPPL आरो BJP लोगोसे प्रमद बर'जों दैदेनजानाय जितु UPPL सरकार दिनै बिथांमोना जितु लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो गोनांमोन, रायजो राजाफोरनि आरो समाज लुखांनायनि खामानि मावनांगौमोन, दिनै बेखौ जोङो नुनो मोनाखै। दिनै आरो जोंनि BTCआव जितु इभेक्सनफोर जालांदों, बे इभेक्सनखौ दबथायनायनि दिनै बिथांमोना फंसेबो बेबायदिनो बिखाफोर दाननानै बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनाखै। जोंनि जितु पावार, बे पावारखौ दिनै बिथांमोना लांनायाव दिनै बिथांमोनखौ बिखाफोर दाननानै बुंनाय नुवाखै। बेखायनो दिनै जोङो ओंखारबोदों आरो जोङो बेखौ जोङो मिथियो दि जुदि UPPL सरकारा जोंनि जितु BTCनि इयुननि जोलैनि थाखाय एबा फिउचारनि थाखाय दिनै बिथांमोना अननाय आरो साननाय दङमोनब्ला दिनै बिथांमोना किसुमान खामानिखौ समाधान खालामना होगौमोन। नाथाय दिनै जोङो लाइमोन हिसाबै जोङो बेखौ नुनो मोनाखै। बेखौनो आङो खावलायदों, जितु जोङो दायो ओंखारबोदों UPPL सरकारनिफ्राय बोखारनानै जोङो BPF सरकारखौ आखुबा सरकाराव लाबोफिननांगौ। आङो एक्टिभ मेम्बारमोन, आङो UPPL नि, आङो जि ग्रुप लिडारमोन जोंनि एरियानि। थिग बेबायदिनो जोङो खामानिखौ मावबाय थादोंमोन, खिन्थु बेबायदि सापर्ट मोनैयाव जोङो दायो BPF नि पार्टियाव जइन जाफैदों।